दाजाबनाय जों दिनै सोलोंगोन दाजाबनाय डिजिटेल लार्निं 21 भिडिअनि गेजेरजों दिनै जों सोलोंगोन दाजाबनाय मोनसे एबा बेनिख्रुइ बांसिन अनजिमाजों आलादा अनजिमाखौ दाजाबनानै ज' खालामनाय बा मोननै मोनथाम अनजिमाखौ ज' खालामनायखौनो जों मा बुङो दाजाबनाय जों दिनै बे दाजाबनाय बा ज' खालामनायखौनो जोङो दिनै डिजिटेल लार्निं 21 भिडिअनि गेजेरजों दिनै जों सोलोंगोन दाना दाजाबनाय सिना नैबे दाजाबनाय सिन बुङो बेखौ गोजौयै मोनसे सिन आरो फाथालै मोनसे सिन बिसोर दानखुलायनाय मोननैजों दानस'लायनाय बेखौनो मा सिन होननानै बुङो दाजाबनाय सिन दाजाबसिन ओमफ्राय बिनि उनाव जोङो बे मोननै सिना गावजों गाव सिदा फुथुनाय दङ बा उन्दुनाय फाथालै दङ बेखौनो मा बुङो समान बेखौ मा बुङो समान सिन समान दानिया जों थांनोसै गुबै आयदायाव खबाइआ जोंहा फैबाय गंनै गंथाम दा बेनि उनाव बे गंथाम नालाय ओंखायनो जोङो आगदाथिं 3 लिरबाय 3 खबाइआ गंथाम नालाय जोङो 3 लिरबाय बेनि उनाव जोङो दाजाबदेरबाय फैदेरबावबाय खबाइआ उनाव गंसे आरो गंसे फैदेरबावबाय गंनै फैदेरबाय गंनै दाजाबदेरबाय बेनिखायनो जोङो आगदाथिं गंनै दाजाबदेरदों नालाय दाजाबनै लिरबाय बिदिबा जों साननोसै खबाइआ मोननैजों गंबेसे लारिनैजों गंबेसे जाखो 1 2 3 4 5 होमबा जोंना खबाइआ गंबेसे जाखो होनबा गंबा गासै गंबा जाबाय नालाय दाना जोङो 3जों 2जों दाजाबोला जों बेसेबां मोनगोन 5 ओंखायनो जों 5 लिरनाय जाबाय दाजाबनानै 3जों 2जों दाजाबनानै 5 मोनबाय दाना नेक्स्टआव दङ बारसे बारनै बारथाम बारब्रै दाना जोङो बिबारा बारबेसे दं बारब्रै ओंखायनो जोङो आगदाथिं मा लिरखो 4 बारब्रै नालाय 4 लिरबाय बेनि उनाव गाहाय लारियाव दङ जोंहा दाजाबदेरबाय बारबेसे दाजाबदेरखो 1 2 3 4 बारब्रै दाजाबदेरबाय ओंखायनो जोङो दाजाब आरो 4 लिरदेरबाय आगदाथिं ओंखायनो जोङो दाजाबदेरनायाबो 4 आरो बिबारा सिगाङाव दंखायोमोन 4 दा 4जों 4 बेनिखायनो सानसै 1 2 3 4 5 6 7 8 बिबारखौ जों गासै बेसेबां मोनखो 8 बिबारा दाजाबनानै 8 मोनबाय बेनिखायनो जोङो आगदाथिं जों लिरदोंमोन 4 दाजाब 4 4जों 4 दाजाबबा बेसेबां जायो 8 जायो 8 4जों 4 दाजाबबा 8 जायो दाना जों नेक्स्टआव थांसै नेक्स्टआव मा दंमोन जोंना ना मासे मानै माथाम दाना जों माबेसे मोनखो नाया माथाम दं नालाय ओंखायनो आगदाथिं जों मा लिरखो 3 लिरबाय 3 बिनि उनाव दाजाब फैबाय गाहायाव दाजाबदेरबाय माबेसे ना मा दाजाबदेरखो मासे ओंखायनो आगदाथिं जों लिरबाय दाजाबसे मासे दाजाबदेरबाय माथाम दंमोन मासे दाजाबदेरबाय बेसेबां जागोन होनबा जों साननोसै माबेसे जाखो नाया गासै गोजौनि सिरिजों गाहायनि सिरिजों माबेसे जाखो जों साननोसै 1 2 3 4 माबेसे जाखो माब्रै ओंखायनो नाया माब्रै जाबाय गाहायाव गोजौनि खथायाव माब्रै जाबाय माने जोंहा दंमोन 3 गोजौआव 3 आरो गाहायाव 1 3जों 1जों दाजाबा बेसेबां जाखो 4 जाबाय
जों जाखो ब्रै जाबाय आरो जों नेक्स्ट जागानोसैलाय मानोना मोस्रोम मासे फैबाय मानै माथाम लारिसेयाव माबेसे मोनखो गिबिलारियाव थाम मोस्रोमाव माबेसे दं माथाम बेनो दाना माथाम मोनबाय जों गिबिलारियाव दाना दाजाबदेरनाय लारियाव दङ माबेसे फैदेरबावगोन से मासे मानै माथाम माब्रै माबा द' फैदेरबाय होमबा जोंना माबेसे फैदेरखो दाजाब द' फैदेरबाय माने गोजौआव माथाम गाहायाव द' होमबा जोंनि मोस्रोमा गासै लारिनिजों माबेसे जागोन जों साननोसै से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गु माबेसे मोनगोन जोङो गु जाबाय मोस्रोमा गासै दाना जों ओरै आपडेट होदोंमोन थाम आरो द' थामजों द'जों दाजाबा बेसेबां जायो गु जों जाखो थामजों द'जों दाजाबा गु मोनबा दानिया जों गुबुन रोखोमनि दाजाबनाय फाथालै दाजाबनाय आयदाखौ सोलोंदों दानिया नाङा गिबि खथायाव दङ फाथा गंसे गंसे फैजेनबाय नै गंथाम गंब्रै गंबा द' गंस्नि दाइन फैयो गिबि खथायाव बेनिखायनो जों गाहायाव गोमो दुब्लि बाक्सआव जों नुगोन गंबेसे साथाखौ साननानै मोनदोंमोन दाइन बेखायनो जों दाइन होबाय दाइन होयो बिनि उनाव दाजाब फैबाय दाजाब खथायाव मा फैखो गंसे बे खथा गंसेयाव दाजाबनि उनाव गंसे साथाया बारायदेरबाय फैगोन बिदिनो जों बे खथानि गाहायाव मा मोनगोन दाजाब से बारायगोन थारमाने दाइन दाजाब से गोजौआवबो जोंना मा साथाया दं दाइन दाजाब से गंसे साथा दाजाबब्ला जों साननानैसो इन्डिया साराखौ बेखायनो मोनसे नै थाम ब्रै बा द' स्नि दाइनजों गु जाबाय ओंखायनो समान जोंनि लास्ट जोंनि जोबथा खथायाव साथाया गंबेसे जागोन दं गु मोनबेसे साथा दं गु होमबा जोङो दाजाबनानै अनजिमायाव दङ जोंना फार्स्टआव गिबियाव दाइन दाजाब से दाजाबा समान मोनगोन दं गु जाबाय दाइनजों सेजों जेब्ला गु जायो नेक्स्टआव गिबि खथायाव मा फैगोन नायदो जोङो बेथाय गंसे जागोन गंनै होमबा गिबि खथायाव गंबेसे जोबो जाखो गंनै ओंखायनो जों गाहायाव मा मोनगोन नै दाजाब नैथि खथायाव गंबेसे फैगोन नायनोसै गंसे गंनै गंथाम गंबेसे फैगोन दाजाब गंबेसे दाजाबदेरखो गंथाम थामनिफ्राय गंथाम दाजाबदेरदों नालाय थामनिफ्राय जों साननोसै बिखाया गंबेसे जागोन गासै दाजाबदेरनानै गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा होमबा गासै गंबा जाबाय दाजाबदेरनानै समान गंबा बिखाय होमबा जोंनि गाहायाव नै दाजाबथाम समान बा लिरनांगोन जोङो नेक्स्टआव दाना गिबि खथायाव मा दङ बल खेबसे खेबनै खेबथाम खेबब्रै दङ खेबब्रै गाहायाव ब्रै लिरनांगोन ब्रै खेबब्रै नालाय ब्रै दाजाबदेरनाया बेसेबां दाजाब खेबबेसे दाजाबदेरो जों नायनोसै खेबसे खेबनै खेबथाम खेबबेसे दाजाबदेरखो खेबथाम नालाय गाहायाव माने जों दाजाब थाम खेबथाम जों साननोसै बला बेसेबां जायो से नै थाम ब्रै बा द' स्नि गासै जों दाजाबनानै खेबब्रैजों खेबथाम दाजाबा जागोन खेबस्नि ब्रै दाजाब थाम समान खालामनो स्नि
दे